लिमाहाया माने जिखारजों माने दैयावहाय बारजुमना लादों आरोना इमान गोथौ नै ओमफ्राय जेन'बा जिलमि नों जेन'बा मा दुखुनि थाखाय बारजुमना लादों दुखुना जेन'बा इउटुबाव सापर्टबो मोना ना आरो मा होनो बेखौलाय राव साबसिन खालामना औ बारजुमो ना मायो जामा बिदि नङा जामा सापर्टखौ उनाव मोनगोन ना जामा बिदि नङा ना सापर्टखौ मोनगोन देनां